खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 4 नभेम्बर 2025 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां। गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआव गोजोननाय फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोननोबो हागौ। सिगांनि बबेबा जेंनाया गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु खालामगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो गोब्राब जानोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा मोनसे गोरोन्थिफोर जालांनो हागौ। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। जायखि खामानि मावा मानो दिनै मोनफ्रोमबो खामानियावनो सांग्राङै मावनांगोन। बहाबा हान्थिब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। गोसोनि साननायफोरा दिनै देबोरनांगोन। गियाननि आंखाल जानोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव एना एनि फैनोबो हागौ। गोसोनि साननायफोरा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। बहाबा हान्थिब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोबां मोजां खाबुफ्रा दिनै आखाइनिफ्राय गलांनोबो हागौ। बहाबा हान्थिब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनोबो हागौ। गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जागोन। समाजाव मान मोननो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मोनफ्रोम बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना जोबोर मोजां। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिफ्रावबो दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनोबो हागोन आरो आयाबो बांनो हागौ। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बयजोंबो अनजागोन आरो गोरोबनोबो रोंगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन।
कन्या राशि गिबि हांखो फ ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ गोथों आरो गोग्गो साननो हानाय नङा गियाननि आंखाल जानोबो हागौ बयजोंबो गोरोबनो गोब्राब जागोन गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन माबा नङा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ समाजाव मान मोननो हागोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन समाजाव मान मोननो हागोन मावनो हानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि बोलोआ बांगोन मावनो हानाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हानानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननो हागौ गुबुनजों बाख्नायजानोबो हागौ सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो हानानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन मावनो हानाय खामानिफोरा गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन बहाबा हान्थिनाय मोननानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननायबो फैनो हागौ बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन बिमा बिफानि अननायफोरखौबो दिनै मोननो हागौ फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानिया गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ सिगांनि बबेबा जेंनाखौबो दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन लोगोनिफ्राय हेफाजाब मोननोबो हागौ सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ मावनो हानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानायाव गोसोआ दिनै जोबोर गोजोननाय फैगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानिया मावफुंजानायाव गोसोआ दिनै जोबोर गोजोननाय फैगोन न'खराव बिसि फिसायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन बिदा फंबायनि हेफाजाबखौबो मोननो हागोन बिमा बिफानि अननायफोरखौ मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन
मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेरलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो हायैयाव गोसोआव दुखु दाहाबो फैनो हागौ। मावनो हानाय खामानिफ्राबो माबा नङा मोनसे गोरोन्थि जालांनो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। आयनिख्रुइ खरसाया दिनै बांसिन जानोबो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।